Japanese encephalitis. Sirangau gikrongtau Japanese encephalitis beram. Udah gue ombray salayku, edin kugaku ekumba semawu, ekumba jeebbo roङा उन्दुनानै थायो बेनि ब्रेना खामानि होआ होनोसो माबा डक्टरफ्रा 55 बोसोर बैसोनि सासे आइजोनि देहायाव गिख्रंथाव जापानिज एनकेफेलाइटिस बेराम। चिरां जिल्ला सिङाव थानाय धालिगाव हाथिफुटा गामिनि थागिबि दमन्थि वारिया 22 सान सिगांनिफ्रायनो गोब्राबै जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों भुगिनांनानै दं। दमन्थि वारिखौ बङाइगाव लवार आसाम फाहामसालि ICU आव दासान्दि फाहामथाय होगासिनो दं। जापानिज एनकेफेलाइटिस बेरामनि गोब्राब नाख्रेब जानायनि जाहोनाव दुखुथिया गोरिब नखरा बिटिआर सरकार आरो रायजो राजाफोरनि मदद नागिरदों। दमन्थि वारिखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जादों। बेनिखायनो नखरनि आरो गामिनि रायजो राजाफोरा सरकार आरो सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिसिम राङारि मदद खावलायहरदों। राङारि मदद हरनो थाखाय नैबे एकाउन्टआव हरनो खावलायबाय। पान्जाब नेशनेल बैंक एकाउन्ट हल्डार पार्बती वारि बिब' एकाउन्ट नं 0585010225007 IFSC कोड PUNB 0058520 आरोबाव बुंबावदों राङारि मदद हरनो थाखाय नैबे एकाउन्टआव हरनो खावलायबाय। पान्जाब नेशनेल बैंक एकाउन्ट हल्डार पार्बती वारि बिब' एकाउन्ट नं 0585010225007 IFSC कोड PUNB 0058520 गिबियावनो आङो जोंनि प्रेस बिथांमोननिसिम आंनि बे नखराव फैनानै सुलाद लाफैनायनि थाखाय आं गिबियावनो गोजोननायखौ बावहरग्रोबाय। दा बे नखराव जि बेमारा जादों बियो गिख्रंथाव बेमार आरो बे बेमारा जोंनि ओनसोलाव हयथ' गोबांथारै दासिमाव जाथ'वाखै। दा गोबां जायगाफ्राव जों खोनाबाय थादों, मिडियाफ्राव नुदों, निउसफ्राव नुदों बेफोरबायदि जानायखौ आरो गोबां हयथ' बिनिफ्राय रुंसारि जालांबाय। दा जाहाथे नैबे बेमारनिफ्राय जोङो साफ्रोमबो सुबुंफ्रा रैखाथि मोननो हायो, बिनि थाखाय जों साफ्रोमबो सांग्रां जानांगोन। हयथ' उन्दुनाय समफ्राव जोङो मुसारि खोंनानै उन्दुनांगोन। दा बेफोरबायदि जोंनि सांग्रांथि जानायावसो बा जोंनि सांग्रांथिनि थाखायसो जों बे बेमारखौ हयथ' बेमारनिफ्राय रैखा मोननो हागोन। बेमारनि मुंखौ जापानिज एनकेफेलाइटिस होननानै मिथिनो मोननाय जादों। ओरैनो खोनानायाव जोंबो बुंनो थाङोबा नै दहायसो खोनानाय जादों। दा खोनानानै आंबो आसरित मोनदों। दा आंखौ लेंहरनाय हिसाबै जोंबो बे नखराव फैबाय, नायफैबाय। दा बेमारियाथ' लवार आसाम हस्पिटालावनो दङ। दिनैसिम 22 दिन जाबाय होननानै फोरमायदों नखरा। दा ICU आवनो दंगासिनो होननानै बुंदों। दा नखरनि अबस्थाया मोजां नङा, गोरिबथार। दा जिखिनि ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दङ बियो खुनुरुखुम बिदिनो रायजो राजानि गरफा गरनै नखरनि बिदिनो सासे सानै मानसि होनाय बेजोंनो दा मुलिखौ बायनानै जागासिनो बा दौगासिनो। दा खिन्थु ICU नि जिनिखि होनांगौ रां बिल बेखौ दासिमाव होनो हानाय जायाखै। आरो डक्टरनि जिनिखि बुंनाय बियो हयथ' मोजाङै हामोब्लाबो माने 50% मोजां जागोन बा 50%आव माबायदि जागोन बिदि सोरनिबा खाफालाव हयथ' मोजांबो जानो हागौ। बे खोथाखौ बुंदों होननानै नखरा फोरमायदों। बियो नंगौ, थारैनो बियो नंगौ। नखराव मावग्रा दांग्रा मानसि गैया। दा बिनिखायनो हयथ' हस्पिटालाव थानायावबो थांलाय फैलाय खालामनायावबो उसुबिदा जानानै दङ। दा बिनिखायनो जाहाथे जोंनि ओनसोलनि मानसिफ्राबो बे नखरखौ नायनानै एफा एनै जिखिनि हायो थांलाय फैलाय बा हस्पिटालसिम थांनाय बेफोरबायदिखौ एसे खालामनानै होयो। दा बेखौ आं खावलायगोन। बे माने सिगाङाव सानथाम लोमजादों आरो ओमफ्राय सानथाम लोमजानानै बिराद खर'ल' सादों होनो। ओमफ्राय खर' सादों, ओमफ्राय उनावहाय मोनाबिलियाव जाबाय बे फाग्लि बायदि बोरैबा बिसिनाखौनो बोलाबायनानै आलदा आलदा रायलायबाय थायो, धर्मनि खोथा रायलायलाबायो। ओमफ्राय बिदि जानायाव टाइफड दावखोबाय होननानै डाक्टारनाव लांदों आगस्टिनाव। ओमफ्राय आगस्टिनाव लांनानै बियो साननै सानथामाव माबानो रोङा जालांदों, माने जेबो रोङा जाबाय, थाबाय रोङा जाबाय बियो। वालफोरखौनो दांनो बिलाबायो, माबा गाव उन्दुग्राखौ ओरै ओरै गेलेबाय थायो,
ओमफ्राय आं उन्दुलांबा हारसिं सिखारनानै बे सेलेनखौ बख'नानै लानानै थैयानो गजोबलायदों सानसेखालिबो। ओमफ्राय आं सिरि मोनना नुबाय बियो थै गजोबना ओरै गंनानै दं। ओमफ्राय आयौ मानो बिदि जाखो सिस्टार बिदि जाबाय बियो। ओमफ्राय हाखु दाखु सिस्टारा फैनानै बेखौ बन्द' खालायना होबाय। ओमफ्राय उन्दुनो थिनबाय उन्दुबाय। ओमफ्राय आं खाथियाव उन्दुफाबा बियो आंखौ दांनानै उन्दुफाबाय। ओमफ्राय एला सिखारासै उसपुस सिखारो हराव। ओमफ्राय फाग्लिबाय जायो बेनो अखानायनिफ्राय जेबो रोङि जासिनबाय। जेबो रोङि जानानै बिसोरो अक्सिजेन होबाय माबानिफ्राय आगस्टिनाव सिस्टारफ्रा अक्सिजेन होना होबाय। ओमफ्राय बिनिफ्राय जेबो रोंसिनो जाना हाखु दाखु लवार आसामाव लांबाय। ओमफ्राय लवार आसामाव लांनानै ICU सोबाय डक्टरफ्रा। बियो जेबो रोङा एखमबा मेगन नायो उदै गयो ओमफ्राय सालायखौ बिदिनो खुगाखौ एखमबा सोमावो एखमबा जेबो रोङा उन्दुनानै थायो। बेनि ब्रेना खामानि होआ होनोसो माबा डक्टरफ्रा। बेखौ माबा बियो हामबाबो जेबो रोङा जासिगोन। बेखौनो दौनांगोन जोथोन खालायनांगोन आरो नोंसोर न'आव लांबाबो बियो नोंसोर जोथोन खालायनो रोङाबा बिनि देहाफ्रा गाज्रि जागोन होनदों। ओमफ्राय जों दा लाबोनो हाया बे गोथां जिउखौ थाखा फैसाबो गैया लाबोनांगौबो जायो। ओमफ्राय थाखा फैसाबो खम नालाय ओमफ्राय आं लाबोनोसैबो सानो एखमबा अननो ओंखारनानै आङो हा इसे दं बेहा बाहागो 2 बिगा बेखौ फाननानैबाबो माबानो नागिरबाय आरो साननैसो दोनबावनोसै फैसा सौहाजासिम बिदि सानदोंमोन आरो। ओमफ्राय बेखौथ' लुगैयो लुगैनायालाय ओमफ्राय सोर होगोन बेखौ मिथिया। सोरनाव बिनांगौ बोरैहाय मिथिनो। आंहा बेस्थ' जाबाय बेमारिजोंनो थानाय बेमारिनो जाहोनाय। रस बरसावबो खस्थ' खम।